सैथो इसोरखौ साखि दोननानै जुलि लाबाय गोथार गिर्जायाव। हाबा रायजोफोर दिनैहाय आङो नोंथांमोननो हाबानि भिडिअ देखायलांनोसैलाय आरोखि ना। नै बावहाय नै आं खोन्थाहरनो एड्रेसखौ, माने बियो चिरां डिस्ट्रिक्टआव बर'निलिबारि गामियाव हाबा जादों आरोखि ना। दा बेंटल चिरांखुंग्रि थुक्राझार चिरांखुंग्रि आरोखि ना, बे जायगानिफ्राय फैदों आरोखि। दा हिन्जाव गोदान लागोनिफ्राय आलासि फैदों। दा आङो नोंथांमोननो बे भिडिअखौ देखायलांगासिनो दे, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। आं देखायलांनि, गोबां मानसि फैलागासिनो दङ, नोंथांमोना नुहुरखाबाय हनै। होमबा फैजेनबाय रायजोफोर दै हाबा जानो थाखाय। जोङो लेंहर ज' नै जोंहा हिन्जाव गोदान लागोनिफ्राय हाबा जानो फैदों। ओमफ्राय गोबां मानसि फैगासिनो दङ होननानै नोंथांमोना नुहुरखाबाय। ओमफ्राय आं माखासे भिडिअखौ देखायलांबावगासिनो दङ। जोङो दा माने हिन्जाव गोदान लागोनिफ्राय फैनायखौ बरायनानै न'आव लांगोन आरोखि ना। हाबा जानो थाखाय फैदों। नैबेलाय नै गोबां मानसि फैगासिनो होननायब्ला नुहुरखाबाय नोंथांमोना। ओमफ्राय माखासे बरायग्राफ्रा नैबेलाय नै बेजों बरायगासिनो दङ। ओमफ्राय फैगासिनो दं दै, मोसानानै नेगासिनो दङ। होमबा नायलांनि भिडिअखौ। हायला हुइला मोसादों मालाय रायजोफोर, नायलांबाय जाबाय। ओमफ्राय नै बिसोरखौ फैगासिनो दङ। खौसे लानानै जुलि लाबाय दिनै गिर्जायाव। सैथो इसोरखौ साखि दोननानै जुलि लाबाय गोथार गिर्जायाव। आइ आफाखौ खौसे लानानै जुलि लाबाय दिनै गिर्जायाव। रायजो जादो दे गोसो गोथारै, संसार खुंदो दे रंजा बाजायै। रायजो जादो दे गोसो गोथारै, संसार खुंदो दे रंजा बाजायै। आलो आलो देरबोबाय बिमानि गोरबोआव, गोरलैनिफ्राय देरबोबाय बिमा बिफाया। बेयो जाबाय हौवा गोदाननि बिफा
आरो बिमा रायजोफोर नैबे सानैया हौवा गोदाननि बिफा बिमा आरोखि दे ओमफ्राय नैबे जाहैबाय बिसोर जाहैबाय हिन्जाव गोदान लागोनिफ्राय फैनाय हाबा जानो फैदों रायजोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं गासिबो भिडिअखौ देखायलांगासिनो दङ दामग्राबो देन्जारलै हौवा गोदान हिन्जाव गोदाना बेनो लोगोफोर नायनानै ला आं मोजाङै देखायनो हिन्जाव गोदान हौवा गोदाना मेंलायबायगोनलै खोनासंखालै सेंग्राफोरनो हिन्जाव लाबा बिदि खुलुमनांगौ खुलुमै मेंजोबलायखागोन नायला बर'नि लेबारि रायजोफोर बर'नि लेबारि चिरां डिस्ट्रिक्टआव थानाय बर'नि लेबारि गामियाव बे हाबाया जागासिनो दङ ओमफ्राय नैबे जाहैबाय हिन्जाव गोदान गामिनिफ्राय फैनाय हिन्जाव गोदान गामिनिफ्राय हौवा गोदाननि न'आव आलासि जानो फैदों आरोखि ना दा बियो गासिबो हिन्जाव गोदान लागोनिफ्राय फैजोबनाय डिस्ट्रिक्ट चिराङाव हौवा गोदाना नै जोंना खुलुमगासिनो दङ
न'खरनि जोबदै रायजोफोर न'खरनि मानसिफोरजों बिदा फंबायनि फिसा बिदा फंबायजों ओमफ्राय नैबे जाहैबाय हौवा गोदाननि बिदा ओमफ्राय बेयो जाहैबाय हिन्जाव गोदाननि बिबाजै औ ओमफ्राय नै न'खरनि जोब जों दा सिङाव हाबनानै नायलांसै आरोखि नै हाबा जाग्राफ्रा सफैजोब्बाय आरोखि दा माखासेखौ सिङाव आं देखायलांगासिनो दङ हाबा जाफैदों बागि हाबा जादों दे ओइ बा हाबा जाफैदों दा दे मोजां बिदिनो हाबाखौ जाफैनांगौलै नै हाबा जाग्राफ्रा बाव जिरायबाय आरोखि ना ओमफ्राय जों नैबेजों नायबावनि ओमफ्राय नैबेजोंबो दङ नै हाबा जाग्राफोर जोबदै बे हिन्जाव गोदान लागोनिफ्राय फैजोबनाय हिन्जाव गोदान लागोनिफ्राय फैनाय आलासिफोरखौ ओंखाम जाहोनो थाखाय रेडि जाजेनबाय आरोखि ना दसेनि उनाव जाहोसिगोन ओमफ्राय माखासे दंबायो खेबनै जाहोनांगोन बायदि आरोखि ना जायगा जाजोबा केपासिटिखौ इसेबां बानायाखै ओमफ्राय दा खावसेखौ जाहोग्रोनाय जासिगोन आरोखि बेलायनो हिन्जाव गोदान लागोनिफ्राय फैनाय आलासिफोरनो ओंखाम खुरना होनो रेडि नै मालाय आलासिफोरनो ओंखाम खुरना होनो रेडि औ ना आलासिनो ओंखाम खुरना जाहोनांगौ ना नै जोंहा हाबानि आरोखि ना नोंथांमोननो आं देखायलांखाबाय दा आंनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'सिगोन आरो उननि आपल'डआव लोगो मोनफिनसिगोन गोजोन्थों।